आंनि अनाय रेसिपिखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय लोगोफोर रायजो राजाफोर दा नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो थामनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दा आङो जायफोरनाखि इन्टारेस्टिं बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायदो आरो जुदि जायफोरनाखि इन्टारेस्ट गैया नायनो गोसो गैया नोंथांमोना डाइरेक्टलि दानहरबानो जाबाय आरो गोजौआव थिखहरबानो जाबाय जायफोरनाखि इन्टारेस्टिं बिदि भिडिअखौ नायनो नोंथांमोना फारियै नायलांबाय थाबानो जाबाय आं फारि खोन्थालांगासिनो दङ दिनैनि भिडिअआ एकदमबारे माने आदैमोनखौ आमाइमोनखौ आयंमोनखौ फंबायमोनखौ बा आदामोनखौ एकदमबारे जेरेखम जोङो फुख्रियाव बोरसिजों खानस्रिजों थुनानैहाय एकदमबारे ना बोनो होनबा बोरसियाव जेरेखम खानस्रिजोंहाय जों थुनानै ना बोनो नङा होमबा बेफोरबायदिनो नैबे हिनजावाबो बोरसिजों बोननाय बायदि माने एकदमबारे लफाय हरगासिनो दङ गरम जागौबा माने गबायगौबा माने मानसिया फानो जानो हागौ सोलो देखाय फैसा जायै जानो हागौ मानसिया थ' लोगोफोर नायलांनो गोसोबा फारियै नायलां आरो दसे नेथ' आङो बिनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दं नालाय बेनिखायनो बुंनो एसे गोसो जादों नोंथांमोना दा लास्टआव देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा माने गोबां बेफोरबायदिनो मा गावनि सोलोखौ देखाय थाखा जाग्रा दङ फानग्रा दङ दा बे भिडिअआ आंनि मेसेन्जारावहाय हरदों सासे मानसि दा बिनिनि सायाव आङो दिनैनि भिडिअखौ लाबोदों दै मानसिया बबे जायगानि मा मुं मिथिया दा ओरैबायदि जोंनि बर' सिख्लाफ्रा बा बर' हिनजावफोरा गोबां बेफोरबायदिनो खालाम माने थाखा जागासिनो थाखा खामायगासिनो एकदमबारे नायथाव जाया एकदमबारे लफायगासिनो गरम खालामगासिनो थ' एक खरन्थिया ओरैहाय 7 9 10फ्राव ओरैहाय गाहायाव ओरै फरायलांजोबबा मोनो दै हाबा जानायनि बिसय दुंखां होनाया बांद्राय थिग नङा बांद्राय दुंखाङोब्ला थानो हायाब्ला नोंथांमोनहा साफा फिसाय थाथों नोंथांमोना साफा हिनजाव थाथों होननानैबो बुंदों दै बाइबेलावहाय बेबायदि मास्टार बेड खालामनाय गावखौनो गरम खालामनानै अभार कन्ट्रल खालामनो हायि मास्टार बेड खालामनायफोरखौ बुंदों दै बेफोरखौ बुंदों जुदि बिदि खालामनो हायाब्ला थानो हायाब्ला साफा हिनजाव थाथों होननानै बाइबेला बुंदों थ' बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै बांद्राय पेकेट बखिबाय थानाय नंला फैदो बिदि थ' नोंथांमोना भिडिअखौ नुखाबायानो होमबा माबायदि गरम दिनैनि भिडिअआ एकदमबारे सोरनाबा माबा माबिसो जालाहैजोब्बाय खोमा नङा होमबा आं बेखौथ' बुंनो रोंला एकदमबारे दिनैनि भिडिअआ दामाखा आरोना एसे आलादा टाइपनि जादों आरो दिनैनि भिडिअआ दा नोंथांमोना गाज्रि मोनो ना दुखु मोनो बेखौ आं मिथिया खिन्थु आं दिनै लाबाय आरो दा दिनैनि भिडिअखौ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ बाय अल दा बेस्ट